Hello friends, बरायबाय फिन खनसेबाव चेनेलाव दा आसा खालामो गासैबो नोंथांमोना मोजाङै दङ। दा फाइनाली दिनैनिफ्राय नोंथांमोना आपडेट मोनफिनसिगोन मानोना पन्चायत इलेक्शन जोब्बाय। देन बेनिफ्राय फैगौ नोंथांमोननि रिजाल्ट जेरै आसाम पुलिस भाइभा टेस्ट बेनिफ्राय एडिआरइ 2.0 3.0 भेकेन्सि BTC साख्रि बेनि सायाव गासैबो सावरायगोन। बेखायनो भिडिअखौ नोंथांमोना जोबजासिम नायनो हागोन। आरो जायफ्रा चेनेलाव गोदान साबस्क्राइब खालामना ला जेब्लायबो सरकारि साख्रि एबा लन स्किमनि सायाव नोंथांमोना लेटेस्ट आपडेट मोननो हागोन। दा गोबाव खालामा जों थांनि आसाम पुलिसनि सायाव। जों फैबाय SLPRB अफिसियेल वेबसाइटआव आरो फैनाय लोगो लोगो नोंथांमोननिया टाइम जाबाय बेनो जाबाय भाइभा टेस्ट। आरो बे भाइभा टेस्टखौ नोंथांमोना एडमिटखौ डाउनलड खालामनो हाबाय क्लिक खालामनानै बेयावनो बेनिफ्राय गाबोन एबा 9 मेआव नोंथांमोननि भाइभा टेस्ट कनस्टेबल लेभेलाव जागायसिगोन। बेखायनो बयनिसिमबो अल द बेस्ट थाबाय मानोना नैबे भाइभा टेस्टआ जोबोर इम्पर्टेन्ट नोंथांमोननि थाखाय नेक्स्ट लेभेलाव काट अफनि थाखाय, जेराव नाम्बार 5 नि थाखाय गोबां हेल्पफुल जागोन नेक्स्टआव मानोना जोबोर गोनांथि बे नाम्बार 5आ फिसा पइन्टआव थालाङो। रिजाल्ट नोंथांमोननि अके रिजाल्टआ जुन जुलाइआव मोननाय चान्सआ दङ। पुरा 100% जुन जुलाइआव रिजाल्टआ मोननाय चान्सआ दङ। बेनो जाबाय भाइभा टेस्टनिखौ। बेनिफ्राय अक्ट'बराव नोंथांमोननि फाइनाल रिजाल्ट एबा एपइन्टमेन्ट लेटारखौ, नाथाय रिजाल्टआ नोंथांमोना बे जुलाइनि उनाव मोननाय चान्सआ दङ, बाट एपइन्टमेन्ट लेटारासो अक्ट'बराव होगोन होननानै बिथांमोना गभर्नमेन्टआ बुंदोंमोन। बिनि सिगांबो जानो हागौ जेबो थिग गैया। जायखिजाया बयनिसिम अल द बेस्ट थाबाय। एन्ड ड्रेसआ फर्मेल ड्रेस गानलां हौवाफोरा आरो हिन्जावफ्रा ट्रेडिसनेल ड्रेस गानना थांबानो जाबाय। गोबांथार माने प्लास पइन्ट नोंथांमोना मोननो हागोन। आरो बे जोबनाय लोगो लोगो गोदान पस्ट फैनाय चान्सआ दङ मानोना आसाम पुलिसाव गोबांथार खालि जाना दंखायो नालाय, बेखायनो टेनसन दाजा, नेक्स्टनि थाखाय नोंथांमोना ट्राइ खालामनांगोन। दानिया जों फैबाय सेबायाव आरो बेयाव फैनाय लोगो लोगो एडिआरइ। एडिआरइ गोबांथार कमेन्ट्स फैगासिनो ग्रेड 3आव आरो ग्रेड 4आव। बेनो जाबाय स्किल टेस्ट आरो भाइभा टेस्ट। दा नोंथांमोननि स्किल टेस्टआ स्किल टेस्टआ नोंथांमोननिया जुन दानाव जागोन। अके जुन दाननि गेजेर सप्तायाव नोंथांमोननिया स्किल टेस्ट जागोन ग्रेड 3आव आरो ग्रेड 4आव भाइभा टेस्ट जागोन। बे जाबाय गासैबो जुन दानाव जासिगोन। नोंथांमोना बयबो रेडि जादो मानोना बे जोबोर गोनांथि। नोंथांमोननि बे स्किल टेस्टआ 25 जागोन ग्रेड 3आव आरो नाम्बार 5 जागोन ग्रेड 4आव। दा बेयाव गोबांथार नोंथांमोना सेम ड्रेसखौनो गाननांगोन, जेरै फर्मेल आरो लोगोसे हिन्जावसाफोरा नोंथांमोननिया ट्रेडिसनेलि ड्रेस गाननो हायो। बेखौ जों मिन्थिबाय। दानिया नोंथांमोना बे जुनाव जानाय लोगो लोगो बेनिफ्राय जुलाइ आगस्टआव नोंथांमोननि फाइनाल लिस्टआ मोननाय चान्सआ दङ। बेनिफ्राय एपइन्टमेन्ट लेटारखौ नायोबा गभर्नमेन्टआ बुंनाय बादिबा अक्ट'बराव 10 तारिख सिगां नोंथांमोना मोनगोन। नैबे स्किल टेस्ट भाइभा टेस्टनि रिजाल्टआ गासैबो होखांनाय लोगो लोगोनो नोंथांमोननिया प्रसेसआव जागोन। बेखौ जों मिन्थिबाय। आरो गोदान भेकेन्सि नोंथांमोना मोनसिगोनलाय, बेनो जाबाय 3.0। दानि एडिआरइ 3.0आ फैनो गोनाङा गैयाबाबो 10,000नि खाथियाव पस्टआ फैनो चान्सआ दंखायो मानोना ग्रेड 3 आरो ग्रेड 4 गोबांथार डिपार्टमेन्टनि पस्टआ दंबावो लांदां जानानै। दा बुंखादों गभर्नमेन्टआ 3.0 फैगोन मानोना 2026आव इलेक्सन दङ। बिनि सिगांनो नोंथांमोननि साख्रि जागोन। ग्रेड 3 आरो ग्रेड 4आव पस्टआ फैबावगोन। बेखायनो दानिफ्रायनो बयबो रेडि जाखादो जायफ्रा साख्रि लानो थांगासिनो दङ। दानिया फैबाय BTCआव। दा BTCनि गोबांथार कमेन्ट्स फैगासिनो दङ। बेनो जाबाय रिजाल्ट आरो लोगोसे एग्जामनि सायाव। दा मोनसे सर्सआव मोननायखौ आं नोंथांमोननो फोरमायग्रोनो सानदों, बेनो जाबाय ग्रेड 4। नोंथांमोननि 193 ग्रेड 4नि पस्टनि रिजाल्टआ हरखाबै दाबावैनो फैसिगोन बायदि खोनादों। जानो हागौ दाबावैनो नैबे मे दानावनो ओंखारगोन बायदिखौ खोनादों। देन बेनिफ्राय ग्रेड 3नि एग्जामनि एडमिटआ नोंथांमोना हमना ला जुन दानाव मोननाय चान्सआ दंसै। अके मानोना जुन दानाव एग्जाम जागोन बायदि खोनादों। ग्रेड 3 ग्रेड 4 कम्बाइन एग्जाम जि केटेगरि वाइसआव जादोंमोन ना बियो खनसेनो कम्बाइन एग्जाम जानाय चान्सआ दंसै। दा आगस्टआव MCC नाङोबा बिनि सिगांनो साख्रि होनांगोन ना, नङाबा इलेक्सना हमना ला सेप्तेम्बराव जागोन। बे टाइमावहाय साख्रि होनो हाया बा माखासे गाइडलाइन्स थायो नालाय। दा बिनि सिगांनो साख्रिखौ होथारनांगोन। 90 डेजसो माने टाइम दंबावो BTCनि आखायाव साख्रि होनाया। दा जियानो जा ग्रेड 4आ थाबैनो फैनो हासिगौ। जेब्लानो माबा मोनसे नटिस मोनगोन नोंथांमोना चेनेलाव मोननो हागोन। बेखायनो भिडिअखौ हानायसेबां नायबाय था, शेयार खालामना हो आरो जायफ्रा गोदानमोन चेनेलाव साबस्क्राइब खालामनानै लानो हागोन।